वेलकाम मिस्टर कबिन ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांखौ फिन खेबसे बरायबाय गोबाव समनि उनाव बैसागोनि मोजां हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। जोङो भेरगावआव वार्कशप जाबाय थादों मोनथाम जिल्लादो उदालगुरि भेरगाव ओमफ्राय तामुलपुर बे मोनथामजो भेरगावआव वार्कशप लाबाय थादों। एप्रिलनि 1 खालारनिफ्राय जादों दिनै जोंनि जोबथा सान। दिनै नोंथांमोनखौ खिथिनोसै बेयाव सानबायाव मा सोलोंखो मा रोंखो बैसागोनि सोमोन्दै। भिडिअखौ जोबजासे नायलांना गेजेर स्क्रिप्ट खालामनाङा नङाब्ला नोंथांमोना बुजिनाय नङा बेयाव मा जादोंमोन मामोन बुजिनाय नङा। हेलमेटखौबो लायाखै दिनै। गैया हेलमेट गैया लामासै दैयानो दै गोजा। दैथिं अखाया थिंनिफ्राय फैदो। जों गारिजों फैबाय थादोंमोन अखा हाबाय हाबसोबाय गिदिर अखा हाबाय मोननैसो आगाय मोनहैसिगोन दसे नांबावगौ। ड्रेस गानस्लायनाय जाबाय जोंनि ड्रेस गानस्लायनाय जाबाय होनदो गेलेबाय थादों नै सिख्लाफोरा मा नायदो जों थांनोसै आरो मोसानाय प्रेक्टिसाव दिनै लास्ट जोबथि।
WhatsApp आव बाहागो लाग्राफोरनो सार्टिफिकेट हरनाय जागोन जोङो सार्टिफिकेट लिरबाय जोङो आंदो लिरगासिनो ओमफ्राय बिथाङा लिरगासिनो बिथाङाबो आं स्टाम्पफोरखौ बानायगासिनो आरो बिसिला बिसि खालामगासिनो नै सिखारनो आलद्राय गाङोब्ला लोंग्राबो दंखायो जों गायनो मोसानाय जाबाय थादो माने जाखिनि सोलोंबाय बेखौ बेयाव जा आलासिफोरनि सिगाङाव खिन्थिगासिनो दं आरो भिडिअखौ जोबसिन नायबानो जाबाय आरो जाहाथे बे भिडिअखौ नायनायनि उनाव बैसागुआव माखौ मोसायो बेखौ नायनानै जाहाथे नोंथांमोनाबो सोलोङो जुदि आरो माबाफोर गोनांथि जायो जेरै मा रोखोम मोसानांगौ आरो बेसेबां मात्रायाव मोसानांगौ बैसागु मेथाइखौ आरो खामफोरखौ बोरै दामनांगौ बेनि थाखाय जुदि नोंथांमोना जुदि आंखौ सोंनो नायनो कमेन्ट खालामनो हागोन जाने बैसागुआव मा रोखोम खामखौ दामनाय जायो आरो बैसागुनि खामा बोरै जानांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोना जुदि मिथिनो लुगैयोब्ला अब्ला कमेन्ट सेक्सन खालामनो हागोन कमेन्टआव नङाब्ला इन्सटाग्रामाव फल' खालामनो हागोन लिंक होना दोनगोन नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ आरो जोबजासिम आरो बे जाबाय जोंनि खामानि जों खामानि मावगासिनो दोङो मोसानाय जागासिनो एसे जरा मोसानाय जागासिनो एसे मोसागासिनो दङ अब्ला नोंथांमोना आंखौ माबायाव इन्सटाग्रामाव फल' खालामनानै मेसेज हरनो हागोन माने खुगा मेथाइखौ साफायना हरनो हागोन खामानि मावबाय बिराद बेस्थ' दिनैनि भिडिअ एसेनो जोब्बाय माने जों वाट्सआप लानाया जोब्बाय फट' खेबगासिनो माने जोबनायनि फट' लादोंमोन ना जोबजोब्बाय आरो बाय बाय भिडिअखौ नायनो जुदि मोजां फट' सुगासिनो फट' बिसोरो दे मोजां थिखांदे आंबो थिखांनि दे मोनसे दे